दावराव देख्रेबा हु वाज दैट दावराव देख्रेब जेब्ला एनडिबिआ 35 बोसोर अस्त्र हमनानै दावहा नांदोंमोन बर'नि थामोनथायनि थाखाय जेब्ला एबसुआ 36 बोसोर आन्दलन खालामदोंमोन डेम'क्रेटिक भाबै बे समाव दावराव देख्रेबा सोरमोन बहा दंमोन बिथाङा गावनि फिसाखौ एबसुजों हरदोंना हराखैमोन जोङो गावनि फिसा गावनि साख्रिखौ नागारनानै हारिनि थाखाय अस्त्र हमहैदोंमोन बे समाव बिनि जाथिया अस्त्र हमदोंमोन नामा बिथाङा होनदों दिनै फेरेंगाया गुन्दा फिसिदों बिथांमोनाथ' हाग्रामानि सासे गुन्दासो जाय बनसुखौ बिथांमोना थादों बै बनसुफ्राथ' गासिबो जौसाय फाग्ला गोजा जान्था फाग्ला गोजा बिथांमोनाथ' गासिबो अमा गादै लाग्रा गोजासो माबे नेसनेलिज्मनि बाथ्राखौ बुंनो फैदों व्हाट आर द केरेक्टारिस्टिक्स अफ नेसनेलिज्म फर बनसु मोजां जायाखै होननानै डाबल पि बानायनानै डाबल पिजों सिंगेल किजों नांलाय होनानै जौ मानसि सिथार होनायाथ' बिसोर सानैयानोमोन मानै मैसोनि सौलायनायनि थाखाय जोंनि साखाथियाव थानाय हाग्रा बंग्राखौ जेरै गाथारजोबदोंमोन गाफ्लेजोबदोंमोन बै सानै मानसिनि सौलायनायनि थाखायनो बर' हारियाव दुं हाव थासारि सोमजिदोंमोन बायदिसिना दाङाबाजि सोमजिहोनायनि थाखाय हाबाफारि लानानै जोंनि समाजखौ आरो बोखावफ्लेनो नागिरदों नों ख्रिस्टियान आं हिन्दु बिथाङा ब्रह्म सोरबा सतसंगि सोरबा बाथौ बिदि डिफारेन्स लाबोनानै 13 लाखल' बिटिसिनि बर'फोरखौ बोखावफ्लेजोबनानै गावसोर सोरनिबा आथिं हमनानै सोरनिबा सायख्लुमाव थानानै समाज दैदेननायनि थाखाय मा होनदों नेसनेलिज्मनि माहारियारि बादनि बाथ्रा मोनदों व्हाट इज कल्ड नेसनेलिज्म फ्राय जोंहा 2 लाख हेक्टर फरेस्टनि हा दङ बिनिनो 35,000 फरेस्टआ माने हाग्रा दानजानानै मानसिफोरजों हाबजाबाय आरो बेवहाय माखासे फिसा स्मल टि गार्डेन बा राबार बागान बानायदों बे फारसेथिं नायोबा जोंनि थाखाय गाज्रि आरो फारसेथिं नायोबा जोंनि थाखाय मोजां मानोना इक'नमिकेलि जोङो एसे जौगानो थाखाय जोंना टि गार्डेन राबार बागान बा बायदिसिना आबादा जोंनो गोनांथि दङ खिन्थु मोनसे खोथाया जादों हाग्राखौ फोजोबनानै गुबुन फारसे जोंनि इक'नमि बेकबनाबो जुदि गाज्रि जालाङोब्ला हारिया जोबस्रांनायनि मोनसे आखंखायाव फैयो आरो जिखियानो जाया दिनै अल बड'लेण्ड स्मल टि ग्र'वारनि जा एस'सिएशननि सनाथि रुपाथि जा जथुमा बे रुपाथि जथुमायाव बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो जोंनि बिटिआरआ मोनसे सिद्धान्त लादों 10,000 हेक्टर हाया स्मल टि ग्र'वारफोरनि आखायाव दङ बिनिनो गोबां हाया माने जोंनि पलिटिसियान देरहासार बिथांनि आखायाव दं आब' प्रमिलानि आखायाव दं नोंथांमोननि आगोलनि मिनिस्टार मामोनलाय उदालगुरिना आदा रिहननि आखायाव दं गतिके जोंनि खोथाया बेसो जादों जोंनि बिटिसिआव लाख मानसिया हा गैयिनि थाखाय जानो गैयिजों दुखु नांनानै दङ लेन्डलेसनि थाखाय दिनै लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट गैयिनि जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा स्कलारशिप मोननो हायाखै बिदियावबो बिथांमोना 17 बोसोर सासन खालामनानै गावसोर हाखौ दानग्लुंनानै सेग्लुंनानै लानानै गावनि फिसाफोरनि गावनि बिदाफोरनि बिमा बिफानि हाखौ मावनानै होआखै बेखौ जों दुखु नांदों बेफोर जेंनाखौ फोजोबनोनो जोंनि प्रमद बर' बिथाङा बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारा दिनै लेन्ड मेलाखौ खालामदों आरो जों मोनसे टारगेट खालामदों 7 लाखनिफ्राय 8 लाख मानसिनो बे 10 दिननि गेजेराव जोङो हा होनो हायो नामा आरो बेनि अनगायैबो जाय स्मल टि ग्र'वार एस'सिएशननि टि गार्डेन अनारफोरा दिनै 90,000 मानसिफोरखौ निबनुवाफोरखौ इनभल्भ खालामनानै थांना थानायनि लामा दिहुननानै दोन बिथांमोनखौ जों मस्ट वेलकाम खालामदों खिन्थु जि जायगानि हाखौ जोङो होनो हाथ्रा बिथांमोननो जेरै हमनानै ला रिजार्भ फरेस्टखौ जों थैब्लाबो दांनो हाया बेयाव जोंबो हाया प्राइम मिनिस्टारबो हाया आयेन बानायागौमानि हाया गतिके बेखौ जों नागारनानै बाखि जाखिनि गुरैयै मावनो हानाय बेबस्था दङ बेखौ जोङो मावनानै बिथांमोननो गथायना होनो थाखाय राजि दङ खिन्थु माखासे सम सावरायनायनि गेजेरजों आयेन बानायनायनि गेजेरजों एसे सम लागोन सेल्फ इमप्लयमेन्ट जानो हायाबा माने आनइमप्लयड जेनेरेसनखौ जोङो इमप्लयमेन्ट जेनेरेसनाव लाबोनो हाया माखौ सेल्फ इमप्लय होनगोन रोजा बिगा जोंहा हा दं जों मावनो बाबाय दिनै गुबुन मानसिफोरखौ लानानै जों खेथि मावनो होदों आं बुङाखै जे सोरबा बांगालखौ लाबोदों बाङालिखौ लाबोदों आं बेखौ बुङाखै
बिटिसिनि बायजोनि मानसिफोरखौ लाबोनानै बेवहाय खेथि मावहोनानै बिनिनो थागिबि मानसिफोरजों गोरोबहोनानै बिनिनो थागिबि मानसिफोरजों हाबा जालायहोनानै बिथांमोननो हाखौ गथायना होनायनि जाहोनाव जोङो आनइमप्लयड माबाफ्रा मा होनो सिटुवेसनफ्रा बारा जाबोगासिनो दङ। नंखायनो जोङो फार्स्टलि सेल्फ इमप्लयड जाग्रोनो हानांगोन, गावनो गाव बुजिनो हानांगोन। माने मेन्टेलि सेल्फ इमप्लयड जानांगोन, फिजिकेलि सेल्फ इमप्लयड जानांगोन आरो खोब सफिस्टिकेटेड सेन्टिमेन्टजों जों खामानि मावनांगोन। जेरै स्मल टि ग्रयारफ्रा 9,000 फिसा फिसा साहा बागान गायग्राफ्रा 9,000 जन बिथांमोना 90,000 मानसिनो साख्रि होनो हादोंब्ला बे 90,000आ जेरै थांनानै थानो हादों, नों आं जों जा बेखार जानानै बेबोथ' हायो। आं बिदि होननानै बुङाखै दे नोंथाङा साहा बागान गाय, खिन्थु जोंनाव गोबां लामा दङ। साख्रिया जोंनियाव दा हमनानै ला आं सामलायनाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400 दङ। 400 साख्रिखौ लानानैनो जुदि 3 लाख मानसिया सोनारोबा बोरै जानो? बेखौ लानानै दा बिपिएफआ बे खोथाखौ खोनायोबा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथांमोना आलादा बुंगोन। हमनानै ला दाखालि जोंना मामोनलाय एमएलए मा नार्जारिमोन क'क्राझारनिया, रबिराम नार्जारि, बिथाङा होनदों माने जानुवारियाव जोंनि खाफाला गेवसिगोन, हाग्रामाया होनदों जोंनि खाफाला गेवसिगोन। बिथाङाथ' सुटसेयार नङा, बिथाङाथ' भबिसतबाणी होनो हाग्रा नङा, बिथांखौ मा होनगोन उनबुंथिगिरिथ' नङा। जुदि बिथाङा एसेबां मोजां उनबुंथिगिरिमोनब्ला हाग्रामानि सामलायनाया मोजां जायाखै, हाग्रामानि सरकारा मोजां जायाखै होननानै डाबल फि बानायनानै डाबल फिजों सिंगेल फिजों नांलायहोनानै जौ मानसि सिथारहोनायाथ' बिसोर सानैयानोमोन। मानै मैसोनि सौलायनायनि थाखाय जोंनि साखाथियाव थानाय हाग्रा बंग्राखौ जेरै गाथारजोबदोंमोन, गाफ्लेजोबदोंमोन, बै सानै मानसिनि सौलायनायनि थाखायनो बर' हारियाव दुं दुं हाव हाव थासारि सोमजिदोंमोन। आरो बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव बायदिसिना दाङाबाजि सोमजिहोनायनि थाखाय हाबाफारि लानानै जोंनि समाजखौ आरो बोखावफ्लेनो नागिरदों। नों ख्रिस्टियान, आं हिन्दु, बिथाङा ब्रह्म, सोरबा सतसंगि, सोरबा बाथौ, बिदि डिफारेन्स लाबोनानै 13 लाखल' बिटिसिनि बर'फोरखौ बोखावफ्लेजोबनानै गावसोर सोरनिबा आथिं हमनानै सोरनिबा सायख्लुमाव थानानै समाज दैदेननायनि थाखाय मा होनदों नेसनेलिज्मनि माहारियारि बादनि बाथ्रा बुंदों। व्हाट इज कल्ड नेसनेलिज्म? सेल्फ इमप्लयमेन्ट जानो हायाबा माने आनइमप्लयड जेनेरेसनखौ जोङो इमप्लयमेन्ट जेनेरेसनाव लाबोनो हाया। माखौ सेल्फ इमप्लय होनगोन? रोजा रोजा बिगा जोंहा हा दं, जों मावनो बाबाय दिनै गुबुन मानसिफोरखौ लानानै जों खेथि मावनो होदों। आं बुङाखै जे सोरबा बांगालखौ लाबोदों, बाङालिखौ लाबोदों, आं बेखौ बुङाखै। बिटिसिनि बायजोनि मानसिफोरखौ लाबोनानै बेवहाय खेथि मावहोनानै बिनिनो थागिबि मानसिफोरजों गोरोबहोनानै बिनिनो थागिबि मानसिफोरजों हाबा जालायहोनानै बिथांमोननो हाखौ गथायना होनायनि जाहोनाव जोङो आनइमप्लयड माबाफ्रा मा होनो सिटुवेसनफ्रा बारा जाबोगासिनो दङ। नंखायनो जोङो फार्स्टलि सेल्फ इमप्लयड जाग्रोनो हानांगोन, गावनो गाव बुजिनो हानांगोन। माने मेन्टेलि सेल्फ इमप्लयड जानांगोन, फिजिकेलि सेल्फ इमप्लयड जानांगोन आरो खोब सफिस्टिकेटेड सेन्टिमेन्टजों जों खामानि मावनांगोन। जेरै स्मल टि ग्रयारफ्रा 9,000 फिसा फिसा साहा बागान गायग्राफ्रा 9,000 जन बिथांमोना 90,000 मानसिनो साख्रि होनो हादोंब्ला बे 90,000आ जेरै थांनानै थानो हादों, नों आं जों जा बेखार जानानै बेबोथ' हायो। आं बिदि होननानै बुङाखै दे नोंथाङा साहा बागान गाय, खिन्थु जोंनाव गोबां लामा दङ। साख्रिया जोंनियाव दा हमनानै ला आं सामलायनाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400 दङ। 400 साख्रिखौ लानानैनो जुदि 3 लाख मानसिया सोनारोबा बोरै जानो? बेखौ लानानै दा बिपिएफआ बे खोथाखौ खोनायोबा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथांमोना आलादा बुंगोन। हमनानै ला दाखालि जोंना मामोनलाय एमएलए मा नार्जारिमोन क'क्राझारनिया, रबिराम नार्जारि, बिथाङा होनदों माने जानुवारियाव जोंनि खाफाला गेवसिगोन, हाग्रामाया होनदों जोंनि खाफाला गेवसिगोन। बिथाङाथ' सुटसेयार नङा, बिथाङाथ' भबिसतबाणी होनो हाग्रा नङा, बिथांखौ मा होनगोन उनबुंथिगिरिथ' नङा। जुदि बिथाङा एसेबां मोजां उनबुंथिगिरिमोनब्ला हाग्रामानि सामलायनाया मोजां जायाखै, हाग्रामानि सरकारा मोजां जायाखै होननानै डाबल फि बानायनानै डाबल फिजों सिंगेल फिजों नांलायहोनानै जौ मानसि सिथारहोनायाथ' बिसोर सानैयानोमोन। मानै मैसोनि सौलायनायनि थाखाय जोंनि साखाथियाव थानाय हाग्रा बंग्राखौ जेरै गाथारजोबदोंमोन, गाफ्लेजोबदोंमोन, बै सानै मानसिनि सौलायनायनि थाखायनो बर' हारियाव दुं दुं हाव हाव थासारि सोमजिदोंमोन। आरो बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव बायदिसिना दाङाबाजि सोमजिहोनायनि थाखाय हाबाफारि लानानै जोंनि समाजखौ आरो बोखावफ्लेनो नागिरदों। नों ख्रिस्टियान, आं हिन्दु, बिथाङा ब्रह्म, सोरबा सतसंगि, सोरबा बाथौ, बिदि डिफारेन्स लाबोनानै 13 लाखल' बिटिसिनि बर'फोरखौ बोखावफ्लेजोबनानै गावसोर सोरनिबा आथिं हमनानै सोरनिबा सायख्लुमाव थानानै समाज दैदेननायनि थाखाय मा होनदों नेसनेलिज्मनि माहारियारि बादनि बाथ्रा बुंदों। व्हाट इज कल्ड नेसनेलिज्म?
गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रेवथा सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।